आंनाथ' दा ओंखारनायाथ' जाबाय सलाफोराबोथ' रेडि गानखाना लाबाय आङो दा ओमफ्राय लोगोफोराबो फन खालामना लिंहरबाय थादो दा मांख्रि ओमफ्राय दा आइयासो दा थांनो पारमिसन होगोन ना होआ बियो देन्जारसो बिमायाबो थांनोनो होनाय नङा दा आंखौ बिमाया हे भगबान थांनो दे आंखौ बिमाया दख'नासो गाननो लायगोन बिदा आंखौ बिदि गाननाय नुबा रागा जालायगोन बिदा बिमाया देन्जारसोखा जोंहा बिमाया जोंनि र' गोदै जाफ्लानानै बिमाखौहाय थांनो होना होआ हे भगबान थांनो होदे आइया आंखौ दे आयै आयै मा जालायखो हा आइलै मा होनोलै मा जाखो लोगोफोरा आंखौ पार्कआव बेरायनो थांनो लिंदोंमोन आइ थांनि ना ओमफ्राय बहा थांगोन नोंसोरा बहा जायगा बेरायनो थांगोन माबा आयै बे नावकाता पार्क होननाय दोङो ना बेयाव मा होनो मान मोजां बिबार बारदों आयै इखौनो लोगोफोरा नायनो होननानै लिंदोंमोन आंखौ थांनि दे आइ दे दसेनो फैगोन आङो सोर थांगोन लोगोफोर जोंनि साब्रै थाङोनो ओमफ्राय आंजों साबा जागोन थांनि दे आइ दे ओमफ्राय मा दंसोयोनो बेवहायलाय बे नावकाता पार्कआव मा दंसोयोनो मान मोजां बिबार बारदोनो जा समायनाखा बिबारफोरा ओमफ्राय आंबो नायनो लुगैसोदो आरोना आं फटकफोरावसो भिडिअफोरावसो नुबाय थादायो थांनि दे आइ दे प्लिज दे ओमफ्राय बेयो मा ड्रेस गाननाय जादों नोंना हा मा ड्रेस गाननाय जादों बेयो ओमफ्राय मा जादोंखाय बे गाननायालाय हामा नुदों होनबा आयै आंखौ माथो मोजांसो नुसोदों आङो फानथाब फुंथाबनो मायानो खाराब बाराब थांनो मोना बिदि गानबाथाय लोगोफोराबो बेबायदिनो गोजा गानजोबगोन या मानो बेबायदि आयै मानो गाननो होआ नोङो आंखौ बेबायदि मोजांखौ नुदों माथो मा हामा नुदों बे खान्दा नङाथ' बिनि सारि बेसेबां खान्दा गानबावोसो आरो बेलेगा बे खान्दायानो नङा माथो थांनि ना आयै प्लिज बेबायदिनो थांनो होना आंखौ लोगोफोराबो बेबायदि गोजा गानजोबगोन मामा चेन्ज खालामनानै लांगा दख'ना गाननानै थां होमब्लासो थांनो गोनां नङाबा थांनो होआ थांनो मोना बेबायदिबा मामा चेन्ज खालामना थां लोगोफोरा गानबानो नों गाननो मोनगोन मोना बेबायदि गाननानै थांनो दख'नाखौ स्राय मोजां बालेंलें गानना थां होमबासो थांनो मोनगोन नङाबा था न'आवनो मानो बेबायदि आइ नोङो माखौ गाननांगौ दे खोन्था आंनाव लांगा मोजां गैया नोंनिखौ होबासो आंनाव लांगायानो गांसे नामाल'सो दङ बेखौ गाना आङो नोंनिखौ हो होमबासो बै गद्रेजावहाय दं नाय बै गद्रेजाव आंनि लांगा दोङो बेखौनो गानना थां मोजांनो स्राय बालेंलेंनो समायना नुथारगोन बेबायदि फान्थाब फुंथाब गानबाखि समायना नुयो खाराब बाराबनो साइज बा साइज फेन्दा फुन्दा नुनाय गाननाङा बेबायदिखौ खाराब बाराब नुयो ओमफ्राय बै लांगाखौ गानना थां स्रायनो बालेंलेंनो दा लोगोफोरा बेबायदि गोजा गानना फैजोबगोन आं हारसिंल'सो लांगा गाननाय जागोनलै आयै नों मानो बेबायदि थार मानो एसां देन्जार नोङो आयै मोनथिखायोनो माथो नोंलाय बिमाया देन्जारखासो होननानैहा मिथिखानाबो मानो बेबायदि गानदो लांगाया गानस्राय ओमफ्राय थां नोंना बिमाया देन्जारखासो लांगा गानबासो थांनो मोनगोन होनबा आङो दे माखौ गाननांगौ खोन्था
नै खमलाखौनो गाननोसै बां थांनो होखाया नों आंखौ देन्जार बिमासो मोनबाय आङो सानसेबो गावनि गोसो बायदि थांनो मोना नोंनि गोसो बायदि गाननासो थांखानांगौ आङो र' गाननि आङो आरो सनाया मोजांखा दे ना बिमानि खुरां लाखायो ओमफ्राय आयै नै आं गानखांबाय थांनोसै दे दा आङो बेबायदिसो स्राय लांगा गाननांगौ दालाय माथो एफा समायना नुदो दहाय गाननायखौ माबा खारा बारा साइज फासाइसनो नों गाननो होनायखौनो गानबाय आङो गावनि गोसो बायदि गाननो होखाया देन्जारसोखा बिमायानो जोंहानिया मालाय दा आंल'सो दख'ना गाननाय जागोन लोगोफोरा दख'नाखौनो गानना फैयानो ओमफ्राय आं नोंनि गाननो होनाय बायदि गानदोना आंनो फैसा हर 500 हर आंनो 500 मिथाइ जानो नांगौ दा ओमफ्राय आरो पार्कआव हाबनायनिबो टिकेट दाननायनि फैसा लायोनो दानिया हर फैसा आंनो 500 हर नोंनि गोसो बायदि गानबायना आङो हर 500 र' दय बिफाया होलांदोंमोन फैसाखौ आंनोहाय हरनोसै र' 500 नांगौबा ओमफ्राय थाब फैबानो जाबाय दे जारौ सना बारा मोना खामद्रायनो नाङा दे थाब फै जोंहा फैसा हर दे मामा नो लादो फैसाया थाब फै दे खै थाखा होखोलै बिमायालाय फैसाखौलाय साननि र' खमबो होनो हानाय ना 200 300 400 500 600 500 बिदोंमोन 600 होलाबायसैलै माला बिमाया थेंकिउ दे थेंकिउ आयै थांनोसै हा ओमफ्राय थाब फैगोन दे आं दे बाय बाय आयै दे बाय बाय थाब फै हा